हेलो लोगोफोर, फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय गामियावहाय हाबा दङ। बे हाबायावनो आं फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो हाबा खालामनायखौ आं नोंथांनि सिगाङाव दिन्थिगोन। नै बियो हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायग्रा जायगा। दासो रेडि खालामगासिनो दङ। नायनानै लादो नै लोगोफोर, माबायदि नुदों डेक'रेसन खालामनायफोरखौ। 사진다 왜 비치는 거야 이게? बिरबल आरो रहेलानि गोथार जुलिया दाख्लि माबायावहाय मा होननानै बुङो मिशन कुटियाव बिसोरो थारिखजों लोगोसे गोरोबनानै साक्रामेन्ट महराव बिसोरो गोथार जुलियाव बजब जाबाय। आरो दिनैहाय जोङो बेवहाय पार्टिजों लोगोसे जोङो मोननो हादों दिनैनि हाबाया दिनै बिरबलाबो गावनि आंगो बिमा बिफाखौ नागारगोन। मानो होनना बुङोब्ला गासै साननाय गासै मावनाय आलादा जागोन। सिगाङाव उदांमोन आरो बिमा बिफानि सिङाव बियो दङमोन। मानो होनना बुङोब्ला मानसिया जोनोम जानानै 18 बोसोरसिम बिमानि अननाय आरो बिफानि अननायावहाय बिसोरो देरबोयो। 24 बोसोरनिफ्राय बिसोरहा आलादा थिंकिं फैयो, आलादा साननाय, आलादा मावनाय, गोबां मावनाय दांनायफ्रा सफैयो। इसोरा बिसोरनो राफोद गोहो होनायाव उदांखौ उदां खालामालासे बिबान मोनसे होयो, बेनो जाबाय हाबा। हाबा होननानै बुङोब्ला गासै संसारनि बिबाखौ गोबायो आरो बे संसारनि बिबाखौ गोबानायजों लोगोसेनो सुखु आरो दुखु बिदा फंबाय उन सिगां दावबायो। दा बिनि थाखायनो दिनैहाय बिसोरो गोथार जुलिजों लोगोसे बिसोरो जोबथा दिनै समायखिरा लाबाय जे आंनि आंगो रहेलानि आंगो बिसाय जाबाय। थैस' थांस' आरो आं बिखौ सुखुआव दुखुआव फोथायसुला लोगो जानानै थागोन आरो अनगोन। बे समायखिरा लानायजों लोगोसे बिसोरो दिनै गोथार जुलियाव हाबदों आरो बिसोरो दिनैनिफ्राय हौवा आरो हिन्जावाव मुंख'ज जासिगोन। दा बिनिखायनो बे खोथाखौ बुंनायाव आङो बेखौल' खावलायदों जे बिरबल आरो रहेलानि थाखाय आं बेखौ बुंनो लुबैदों। दिनै जोङो दलै नोगोरैहाय रहेलाखौ बन्दबस्त खालामनानै बिनि न'निफ्राय दिनैनि जाहोनाय दिन दिनैनि बे हाबायाव बिमा बिफाखौ बिदाय होनो बियो सम आरो खाबुखौ मोनगौमोन। नाथाय बे सम आरो खाबुआ दिनै बेवहाय गैया, बियो थाबोबाय। दा बिनिखायनो आंगो गावनि आंगो बिमा बिफा होननानै मिजिं थिनानै गोसोआव लाबोनानै बिरबलनि बिमा बिफाखौनो आंनिनो आंगो बिमा बिफा होननानै बियो मान बावनानै दिनै जों गिर्जायाव ओंखारलांगोन। सानैबो सेंग्रा सिंग्रि सानैबो गावनि आंगो बिमा बिफाखौहाय मान बावगोन। बेनि ओंथियानो जाबाय आफा आंनो बोर हो, दिनैनिफ्राय आं हारसिं न'खर जासिगोन। आंनि गासै साय सम्पथिया नोंनि सिङावनो थायोब्लाबो आंनि मावनाय दांनाय गासैबो लामाया आलादा जागोन। बे मिजिङावसो दिनै हाबा लागोन आरो इसोरा बेयावनो जोंजों लोगोसे लोब्बा थागोन। बिनिखायनो बोसोन बिजाबनि 9 आयदा 1निफ्राय 3 पदसिम फरायनायाव आं दाखालिबो बिसोरनो खोन्थादोंमोन। नोंसोरनि आखल आरो गियानजों लुखांनाय न'खरानो देरलांबाय थागोन। न'खरखौ लुखांगोन आरो फोरबुआ नोंसोरनो 7 खुन्थियाखौ गायसननानै होगोन। बे 7 खुन्थियानो नोंसोरनि अराय समनि थांनानै थानायनि राहा आरो लामा। आरो बे गेरेमसा महरनि 7 खुन्थियायावनो दिनै बिसोरो हाबसोनानै थागोन। 7 खुन्थियानि आयेन आरो आब्रुथिजों बिसोरो दैदेनजागोन। गथ' गथाय साफ्रोमखौबो खांगोन। गावनि आंगो बिमा बिफाखौ बिफा इसोरनि महराव बिसोरो मान सिबिनाया बे 7 खुन्थियानि आबुरफोरजों बिसोरो दावलांबाय थागोन। बे मिजिंखौनो लानानै दिनैहाय जों पास्टर हाबाखौ दोननानै पास्टर बियाखौ फोजोबनानैब्लाबो दिनै काथलिक गिर्जाया सुबिदा मोननायाव गिर्जानि ओंखाम जाहोनायनि आगोलाव जोङो मा खालामो गिर्जायाव लांनानै प्रार्थना खालामो आरो प्रार्थना खालामनानै
एसेब्लाबो बिसोरखौ सुंद' बिबुंथि लाखिनानै बुजायनायनि आदबाव लांनानैहाय बिथांमोनखौहाय बिदाय होयो दा बेनिखायनो दिनै बे हाबाफारिया दिनै जोंनि गेजेराव सफैदोंखाय दानो बिदाय लानायनि सिगांनो सर्ट प्रार्थना खालामगोन गुसुं मेथाइ खननानै जोङो सर्ट प्रार्थना खालामगोन सर्ट प्रार्थना खालामनायनि उनावहाय बिसोरो बिरबल आरो रहेलाया गावनि आंगो बिमा बिफाखौ सानैबो आथिं दांनानै खुलुमगोन आरो जों गेजेर फारसे ओंखारलांगोन फैफिननाय समाव आरोबाव आइजाकआ जे रोखोमै हिन्जावखौ लानानै फैदोंमोन आब्राहाम आरो साराया बिसोरो लामायाव नेनानै दंमोनब्लाबो न'आव दंमोनब्लाबो आइजाक आरो रेबेकाया फैनानै गावनि आंगो बिमा बिफा जानायखाय आब्राहाम आरो साराखौ बिसोर गुग्रुबनानै खुलुमदोंमोन आरो बे समावनो साराया बेखौ बुंदोंमोन आइजाक फिसा नोंनि थाखाय आंगो बिहि रेबेकाया जासिगोन आरो लोगोसेयै नोंनि थाखाय आंनि खामिनाय न'खौनो आं नोंनो हगारगोन आरो बेयावनो नोङो थैस' थांस' नोङो इसोरनि मुङै नोंसोरो खांगोन आरो आंखौ मान होगोन बे महिमाफोरखौ लानानैहाय साराया आइजाकनो न'खौ हगारदोंमोन आरो न'खौ हगारनानै बिसोरो गेरेमसा महरै रायजो जानानै आथिखालाव जिसुनि फैनाया आइजाकनि फोलेरनिफ्राय फैनानै दिनैहाय बिसोरनिफ्रायनो आइजाकनिफ्रायनो ओंखारबोनानै मा जाबाय दिनैहाय सासे जुदा होननाया जुदा हादराव दङमोन आरो बे जुदानिफ्रायनो दाबिदनि फोलेरा फैयो आरो दाबिदनि फोलेरनिफ्रायनो जिसुआ फैनानै दिनै गासैबो आयेन आरो आब्रुथिखौ साफा खालामनानै सुस्रांनानै जोंखौ मोनसे गोथार जुलिनि लाहार फाहारफोरखौ जोंनो सैथोथि महराव जोंनो दिन्थिनानै होयो दा बे हाबाफारिया दिनै जोंनि गेजेराव सफैनानै दं दा बेखौनो आं सुंद' बिबुंथि लाखिबाय आरो बे सुंद' बिबुंथिखौ फोजोबनायनि उनाव गुसुं मेथाइ खननानै जोङो प्रार्थना खालामगोन गेजेराव थांनो थाखाय बे समावहाय बिरबल आरो रहेलाया खुलुमनानै जोंनिफ्राय ओंखारलांगोन फैफिननाय समावबो बिमा बिफाखौ मान बावनायनि गेजेरजों न'आव हाबगोन दा बेखिनिखौ बुंबाय जिसुआ बाख्नाय जाथों
बियो बिनिफ्राय सिखांनानै जुदाइनि सिमाफोराव आरो जर्दान बारै थाङासै आरो दाफाफ्रा आरोबाव बिनियाव ज' जायासै आरो बियो आरोबाव गावनि हुदा बादि बिसोरखौ फोरोङासै आरो फारिसायफ्रा बिनियाव थांनानै बिखौ आनजाद लानो थाखाय बिनियाव सोङासै हौवाया गावनि बिहिखौ आयेन बादि गारनो हागौ नामा बियो बुंफिननानै बिसोरखौ होनासै मसेया नोंसोरखौ मा थोनदोंमोन बिसोरो होनासै मसेया गारनायनि बिलाइखौ लिरनो आरो गारनो होदोंमोन अब्ला जिसुआ बिसोरखौ होनासै नोंसोरनि गोसोआ गोरा जानायखाय बियो बे थोननायखौ होदोंमोन बबेखानि दानायनि जाजेननायनिफ्राय इसोरा बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादोंमोन बिनिखायनो मोदोमा गावनि बिमा बिफाखौ नागारगोन आरो गावनि बिहियाव
जोंनो सानैनो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Vamos, Jay. Lalu